हाथियार लानानैबो दावहा नांगोन होननानै जों बावसोमनाय बेयाव जोंनि जिउनि बाथ्रा फैदों थैनाय थांनायनि बाथ्रा फैदों नाथाय जों बेफोरखौ गासिबो नेवसिबाय दिनै जोङो 5.3 बिटिआर सक्तिनि गेजेरजों दिनै 7,000नि बारा दाबिदारफ्रा दिनै हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय दा अब्ला दिनै बिथाङा बेखौ बुजिनांगौ जे दिनै बिटिआर सक्तिनि गेजेरजों दिनै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा बड'लेण्डआव हाबबाय माखासे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट मोनबाय आरो मोनबावनांगौ दङ दा बिनि थाखायसो बिथाङा खामानि मावनांगौ आरो जोङो दिनै बड'लेण्डनि नागरिक हिसाबै दिनै मर्यादाखौ मोनबाय आरो मोननैसो गामिफोरा हाबबावनांगौ दं बेखौ सोसननानै जोंखौ पूर्णांग 100% जोंखौ बड'लेण्डनि नागरिक हिसाबै बिथाङा गनायथि मोननायनि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै जोङो सानो बिथांखौ निश्चय जों उदां अख्राङाव जों नुनो लुबैयो बर' माहारियारि फरायसा आफादाव जेसेबांनाखि एनडिएबिसफोर केस जानानै थानाय सिबिआइ केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो जों उदां अख्राङावबो जों थाबैनो जों रिलिज खालामजानायखौ लुबैदों आरो हाइनेस आरो नन हाइनेस बेफोरबायदि केसनिफ्रायबो उदां जानायखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौ नुनो लुबैदों खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनैबो आङो माखासे भिडिअस लानानै फैनाय जादों पलिटिक्सनिनो भिडिअ जों गिबिसिनथाराव सावरायलायगोन नैबे माखासे गोदान पार्टी दानाय भलन्टियार्स फर्सनि माखासे दैदेनगिरि गोदान मानसि ओंखारनाय बिनि सायाव जों सावरायगोन नैथियावहाय जोङो बनसुनिफ्राय ब्रिटेन आदामोननि सायावबो जोङो एसे सावरायलायगोन रायजोफोर गासैबो भिडिअखौ आङो इन्ट्र'आवहाय ससे हगारनानै होनाय जागोन बिनि सायावसो जों सावरायगोन थामथियावहाय सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजा जायफ्रा बनसुनि मावथिफोर बिथांमोननि सायावबो जों सावरायलायगोन लोगोसे जोङो बिपिएफनि सिएम बेखौ लानानैनो जोङो बाथ्राखौ सावरायलायगोन बे समावहाय गिबिसिनथारावहाय नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रोजागोन भलन्टियार्स फर्सनि माखासे दैदेनगिरि गोदान गायसनजानायफ्रा मा बाथ्रा बुंदों ससे खोनासं एक्चुअली दिनै दाफुंनाय नङा क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आवगायबो दंमोन नाथाय जोङो वेल अर्गानाइज खालामनो हास्लाबिनि थाखाय आरो जिहेतु नोंथांमोना नुबाय जोङो एक्स भलन्टियार अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मानसिफ्रा बैसोगोरा गोजाजोब दा गोबां खारनफोरनि थाखाय जोङो मोजाङै बेखौ जोङो माबा खालामनो हायाखैमोन नाथाय जोंनि आफादा सानफ्रोमबो देरनायनिफ्राय देरसिन स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन जाबोनानै गोबां मानसिफोरखौ जोंनि आवगोलनि लोगोफोरखौ जों लोगो मोननानै दिनैहाय फुल प्लेजेड भाबै गासैनो टटेलि 45 एक्जिकिउटिभ मेम्बार आफादगिरि नेहाथारि बायदि बेलाखौ लानानै जोङो दिनैहाय दाफुंनो हाबाय भलन्टियार्स फर्सखौहाय दानाया सानसुमा खुंगुर आबौ बैसोमुथियारि ना दा बिथाङा सासे रिजाइन होनाय लिडार दिनैसिमबो बिथांनि दैदेननायावनो भलन्टियार फर्सआ दासिमबो सोलिगासिनो दङ बेखौहाय जोङो मिथिगौ जेब्लानाखि बिपिएफ पार्टीया रायजो सासन खालामबाय थादोंमोन बे समावहाय भलन्टियार फर्सनि मानसिफ्रा सिरियै उन्दुनानै दंजोबोमोन जेब्ला सरकारा सोलायबाय अब्लानो भलन्टियार्स फर्सआ गसंख्रांनाय जों नुदों बेयो जाहैबाय बिपिएफ पार्टीनिनो मावथिफोरखा मानोना बिथांमोना सरकार सोलायनाय लोगो लोगो बिथांमोननि उदैया रानदों थोरसिनि ओंखामा सेजादों जेबो खाबु गैयै जादों बेनि थाखायनो बिथांमोना आरोबाव गोदान पार्टी नाम लानानै यानिखि गोदान पार्टी गोदान मानसि जमा खालामनानैहाय बड'लेण्ड बिनायनि बाथ्रा बुंदों नाथाय बिसोरनो बड'लेण्डखौ सुवा फोनांजेनदों जाय भलन्टियार्स फर्स बिथांमोनानो एक नाम्बारावहाय बड'लेण्डखौ सुवा फोनांग्रोदों बिनि उनावसो हाग्रामा महिलारि आरो बिनि उनावहाय प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल पार्टी ना जों बेखौ बुंनो थाङोब्ला प्रमद बर' सारखौ जों बुङाब्लाबो सोलियो एनडिएफबिफोरनि एग्रि खालामनायावसो बिटिआरआबो एकर्ड जादों सानजाहा सिमा बारायनो बिदोंमोन बारायबाय दिनै बेखौहाय मानो बिपिएफनि सिएमआ नायनो हायाखै मा खारनै बाजेटखौ बानायनांगौ फैसाखौ बिनानै लाबोनांगौ खुंथाय गोहोआव थानाय सरकारा
नोंथांमोननो सोरबा बबेबा सासे सरकारा बबेबा सासे एमपिआ एमएलएआ नोंथांमोननो बाजेट बिनानै होफैनांगौ नामा हा रायजोफोर नोंसोरनो सरकार सलायदों नोंसोरनो बिनानै लाबोनांगोन सनितपुर बिश्वनाथ गफुर हालामनि रायजो राजाफोरखौहाय गोदै गोदै मिस्टि बायदि बुंनानै हैनाय बिपिएफनि जायफ्रा डायनामिक लिडारफोर बबेयाव गोमाजोबखो हा रायजोफोर भटनि सिगाङावहाय बिथांमोना सनितपुर बिश्वनाथ हालामनि रायजो राजाफोरखौहाय थगाय थसिब्लाबो भट बिनानै लाबोबाय सनितपुर बिश्वनाथ गफुर हालामनि रायजो राजाया बे थगायनायखौबो मोनथिबावाखिसै 17 बोसोर हाग्रामा महिलारिया सरकार सालायनायाव हारिनि थाखाय माबायदि खामानि मावदों बेखौहाय खोन्थासेयावबो सनितपुर बिश्वनाथ हालामनि रायजो राजाया खोनासङाखैमोन नाथाय दिनै जों नुबाय दा फिननायखौ मोनबाय दा बे समावहाय ना रायजो राजा नोंथांमोन दानिया फैदो बनसुनि आरोबाव गोदान मोनसे पार्टी नोंथांमोनाथ' बड'लेण्ड लाबोनो बुंदों गोजोनदों आंबो बड'लेण्ड लाबोनो बुंनायखाय नाथाय माबोरै लाबोगोन बड'लेण्डखौ मोननै पलिटिकल पार्टी दं बिपिएफ इउपिपिएल मोननै फरायसा आफाद दं बनसु आरो ब्रिटेननि पार्टी बनसु आरो साइडआवहाय हा हुनि बेलायावहायबो गावस्रा गावस्रि पार्टी दं माहारियारि आफाद ट्राइबेल सुरासा मन्च आरो बड'लेण्ड बिग्रानि जायगायावहाय भलन्टियार्स फर्स दा बबे मोनसेया बड'लेण्डखौ बर' जाथिनि थाखाय लाबोगोन मोनना रायजोफोर 100 बोसोरब्लाबो बड'लेण्डआ बेबायदिजों जाया मानोना खौसे गैया बर' जाथिया गोदान गोदान पार्टी दानायावहाय एक्सपार्ट नाथाय खौसे जानानै जे खामानि मावनांगौ बेयावहाय जिर' दा बेनिखायनो आं बुंदों बड'लेण्डआ जाया रायजोफोर मिथिबायना हाग्रामा महिलारिया ससियेल मिडियाफोरनि सिगाङावहाय मा खोथा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंदो আমি ইয়াৰ পৰা ইয়াত শিফ্ট কৰিব বিচাৰিছোঁ এইটোহে বিৰাট পাগলা মানসি কিমান দিন হৈছে চৰকাৰ बिथाङासो जाम्बा जाखो ना ससियेल मिडिया पार्सनासो जाम्बा जाखो डाबल जाम्बाया हाग्रामा महिलारियानो बिपिएफनि सीएमआनो डाबल जाम्बा रायजोफोर ससियेल मिडिया पार्सनफ्रा निउज मिडियाफ्रा मोजांखौनो सोंदोंमोन नाथाय जाम्बाखौ सोरखौ बुंखो निउज मिडियाफोरखौहाय नाथाय निउज मिडियाफ्रा जेखौ सोंदों बे खोथा बुंनायनि जाम्बाया सोर बिपिएफनि सीएम बेनिफ्राय बोखारनानै बैयाव दोनहैनाया इलेक्शन जाया होखारनाय जाया रायजो राजा नोंथांमोन बोखारनानै दोनहैनाय माने होखारनाय स' अब्ला बिथांनि थाखायब्ला होखारनाय माने इलेक्शननि मिनिङा बुख्रुब सुख्रुब खालामनानै गावग्लुं गावग्लां खालामनानै सावग्लुं सावग्लां खालामनानै थोनहरनायासो होखारनाय जायो नामा इलेक्शन जायो नामा बिथांनि थाखायब्ला खाथियाव साखाथियावहाय गसंनाय बिश्वजित दैमारि सारा माबायदि मोनदों बे बिथांनि सायावसो बियो रायजोफोर जोङो बेखौनो सावरायलायनो थाखाय आं दिनैहाय भिडिअखौ लानानै फैनाय जादों मोनथाम भिडिअ नोंथांमोना नुदोंना सानजाहा सिमा बारायनायनि सायावहाय बुंनाय गासैबो नैबे हाग्रामा महिलारिनि थाखायनो बेफोर बाथ्राखौहाय बुंनांगौ बाध्य जायो रायजोफोर बिथाङा दिनै सानजाहा सिमा बारायनायनि थाखाय मानो एसेबां खर' साखो मानो एसेबां जेंगा सिखो मोजांनि थाखायसो जादोंमोन दा रायजोफोर एकर्डखौथ' एनडिएफबिआनो खालामदों सोरबा प्रमद बर' नङा सोरबा इउजि ब्रह्म नङा गासैबो खौसे जालायनानै एकर्डखौ खालामदों बिपिएफनि सीएमआबो बेयावहाय ज' दङ सिगनेचारबो दङ अब्ला माखौथो रायजो राजाफ्रालाय जाम्बा जाम्थाफोर बायदि बेफोरबायदि खोथा बुंजाबाय थादों बिपिएफनि सीएमजों टटेलि जिर' बाजेटबो गैया बाजेटबो हराखै सोरबा जुदि बाखि मावनो गोसो दङब्ला मावनो हागोन कन्ट्रेक्टारावहाय ठिकादार बाखि मावनो हागोन सोरबा ओंखारगोन ना बिपिएफनि सीएमनि बुंनाय रावावहाय गोजावनो थाखाय नायलांदो रायजो राजा नोंथांमोन बे समावहाय माखासे बिपिएफनि आइटिसिएलफ्रा दासिमबो कमेन्टआवहाय दुगा दुगा बाथ्रा बुंगासिनो दङ नाथाय जिर' दासिमबो बाजेट गैया मिथिबाय दा रायजोफोर दा बेफोरखौ जों सिन्था खालामनानै नायोब्ला
अब्ला BPF पार्टिया जेबो खामानि मावनो हाया बेखौ जोङो नुदों रायजोफोर। गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।